Aku mau nih ngejatin ya kagak boleh. Tapi juga nggak karena sampah. Itu isonya. Di mana nih?
बिनि गोथै सहआव जों रायजो राजा गासैबो न'खरनि लोगो नांनानै जों ससानाव गारहैनाय जासिगोन दा बिनि सिगां बे जोमै गुथिनि जिब आत्माया जाहाथे आफा आनान गसाइनाव जाहाथे गोजौआव आश्रय मोनहैयो बिनि थाखाय जोङो 1 मिनिट जोङो प्रार्थना खालामनो स्टार्ट जोबोद दुखुनि बाथ्रा जोंहा नायल' जाल' गामियाव सासे फुजा गुरु दंमोन दहाय जोङो फनजों जगाजग लानायाव लासआ सफैब्ला आं फन हरगोन दाहाय थिग टाइमाव सफैबानो जाबाय होननानै बुंहरनायलाय बिथाङाबो रेडिमोन नाथाय बेयाव फैनांगौनि एसे आगोल बिथाङाबो बिमायानो दिनै रुंसारि जाबाय बिथाङाबो बादबा जाबाय सफैनो हायाखिसै बेनिफ्राय जोंहा सासे जारिमिनारि संकस खेराइयाव थाग्रा जोंहा फुजारि दं आं बिथांखौ लेंहरनानै बियो हरै थाब थुब्लाबो थल' थलाबाबो बे हरै मावसिगोन ओमफ्राय ओरैहाय नोंबो आंजोंनो थाफाबाय फा फंनैसो खोथाखौ नोंबो बुंनो हागोन होननानै आंखौनो बिथोन हरबाय दा आंनि बे बियायं जोमैनि सहखौ गारहैनायाव आंनो जा फंनैबाबो थल' थलाबाबो बुंनानै बेखौ गारहैनाय जानोसै आरो बिनि जिब आत्माखौ सान्थि मोनहैनांगौनि थाखाय जों पिण्ड दानखौ 7 दिन उनावसो जोङो हगारनाय जायो 7 दिना बिनो जानाय लोंनाय होबाय थागोन जों दिनै बेखौ हगारथ'वा दा बिनि गोथै सहखौल' जोङो ससानाव गारहैगोन आं बेखिनिखौल' खावलायबाय बेखौ लांदिनिखौ आरो न'खरनि बिदा फंबाय बाय बाहागि गासैबो गोजाननिफ्राय फैनाय आलासिफोर जोनोम जायो मानसिया जोनोम जानानै थैनांगौ जायो नाथाय बुंस' हाया मानसि माहारिया जे माब्ला जोङो बेबादि रुंसारि जागोन माब्ला जे जोनोम लागोन बेखौ जों रावबो बुंनो हाया दिनै जोंना फिसौआ हठात बेबादि दुर्घटना जानानै थांबाय बेखौ रावबो हमथानो हाया जों आगोलाव बियो जुदि आगोलाव मिथिखानायमोनब्ला होमब्ला बेबादि दुर्घटनाबो जानाय नङामोन बेखायनो जोङो बयबो दा गोथां दङ मानसिफ्रा गावखौ गाव साबधान जानानै बे गराय गारि जिखुनु सालायो बेखौ साबधानै सालायनांगौ जोंना फिसौआ बुंनो हायामोन जे आंहा बेबादि जागोन दा बेखायनो जोंनि बिदा फंबाय बाय बाहागि न'खरनि बयबो रायजो राजाफ्रा बेखौ गोजोनै मिनि रंजायै बिदाय होनांगौ बे बिदाय होनायाव बयबो जाहाथे दुखु जाया जाहाथे बिनि जिउआ सोरगोआव थांनानै आलो गोजोनै थाहैनो हाथों बेखौनो आं नैबे फिसौनि मुङावहाय खनथाम जयखारि होनो सानदों बयबो आंजों लोगोसे जय होफादो जय आबौ जोमैनि जय आबौ जोमैनि जय आबौ जोमैनि गोजोनथोंसै रायजो राजाफोर दा बेखौ बाननो थाखाय सोर सातबार नामा? दाहायसो होनबायना सातबार मोनना खेबथाम दे होनबालाय खेबसे जाबाय
Ini